आगै सनायालाय दिनै गोसोखांथाराखै नामाब्रा डायल किया गया नंबर व्यस्त है कृपया थोड़ी मानि देर बाद बेस्थ' डायल करें आंनि अनगायै सोरबा दं नामाब्रा सालियालाय र' दसे जमबावनि र' नंगौना नङालै बेलाय नंमारगौसो आं जायखौ जमदोंमोन बेनो हेल' नों खोनाबायना फावदुर नों खोनाबाय खोनादोंना फावदुर आं नोंनो मबाइलजों मा जासिहरदों सना फावदुर बिखा फान्दां खिथु गांगुर नोंनि थाखायनो आं बेसेबा गोसोआ गुद गुद फावदुर सना आं आरो जानो लोंनो जेब्लाबो गोसोआनो उन्दुनो ओंखारलिया सुखुथारलिया आगै सना फावदुर नोंखौ खाथियाव लोगोसे मोनाब्ला फैदोलै सना आंनि खाथियाव फैदो बिखा खाथियाव फैदो ओइ सना सना फावदुर नोंथारगौना सना नोंथारगौ गाबोननो फैथारदोलै सना गाबोननो फैथारदो फागुन सैत्रबाबो गाबोननो फैथारदो आं नोंनि थाखाय बैराथिखौबो थि खालामबाय नंगौलाय सना नंगौ बेनिखायनोथ' थांनाय बांगालनि दावरावआव गोबां सम्पति आरजिनानै लाबाय आङो नुवाखै हनै बांगालफोरनि इथाजोंनो बिल्डिं लुबाय टाटा स्काई साइकेल आरो गोबां सना रुफा आरजिबावदों सना नोंनि गुस्ति नोंनि उथुमाय नोंनि बै लिस्टिप मानि गोबां सना गाननो हागोन फैदोल'ना सना गाबोननो फै नोंलाय बेसेबां गाननो बांगाल सारि ना बर'नि दख'ना गाननानै फोजोबनो हानाय नङा नों सना मा बुंदों नों सना फावदुर मा बुंदों बिखा खायसेब मोनलायनाय खासि बिस्रिनो बै सिंस्रि बायखानाय बांगालखौलाय मानो गिनांगौ सना मा गिनांगौ गिनाङा सना सरि सना नांगौबा आं गामिखौनो गारगोन थेवबो आं नोंखौ गारनो हानाय नङा सना नै आगै गोसोथोनो रोंगौ आं नोंखौ गामिखौनो मिथिया आं नोंनिखौ सिमांफारा बै गफुरनि सिमांफाराथ' जाथारबाय एबार हले जागोन फावदुर सना आंनो खारस'नैनोसै नोंनियाव बेफोरखौ नों गिनाङा सना साननैजों जौसे सोआ हरबाय थागोन आङो खबरदारलै खिन्थु सुइस अफ दा खालामदो सना सुइस अफ दा खालाम आंनि गोसोआ जोबोद दुखु मोनो हेलौ मा पेप्रे पाप्रा जाखोलै हेलौ टावारसो गैलाना फैसासो गैला हेलौ सना हेलौ मा जाखोलै हेलौ